Hi there, welcome back to my channel. आसामनि थांनाय बारग' एजुकेशन मिनिस्टार एबा सोलोंथाइ मन्थ्रि बिथाङा बर' मिडियामनि बिजाब आंखाल जानायनि सोमोन्दै मोनसे क्लारिफिकेशन होदों। अबाव होदों? ससियेल मिडियायाव एक्स एबा टुइटाराव बिथाङा लिरदों। बिजाबनि आंखाल जानायखौ बर' मिडियामनि बिजाब आंखाल जानायखौ बिथाङा 100% गनायाखै दे। सोमोनांथाव बाथ्रा। बिथाङा मा क्लारिफिकेशन होदों आं एसे फरायनानै खिन्थानि नोंथांनो। अलराइट, फरायसाफोरनो थि समावनो एबा राइट टाइमावनो बर' बिजोंनि फराय बिजाबफोरखौ जगायनायनि सायाव बर' साहित्य सभाया फोरमायजानाय जिंगासिफोरनि फारसे आंनि गोसोखौ बोनो हादों। भेरि गुड, नोंथाङा एटेनसन लादों, राइट? अके, भेरि गुड। आरो बिथाङा बुंबावदों, आं रोखा खालामनो लुबैदों दि जारिमिन आरो भुमखौरांनि अनगायै गासै बर' बिजोंनि फराय बिजाबफोरनि जगायनाया जाफुंबाय। भेरि गुड, बिथाङा क्लारिफिकेशनाव मा बुंदों? एक्चुअलि बिजाबा आंखाल गैया, गासैखौबो बिजाबखौ होखांबाय, मोननैल' बिजाबखौ होआखै। भुमखौरां, जिअ'ग्राफि आरो जारिमिन, हिस्ट्रि, बे गांनै बिजाबखौल' होनाय जायाखै होननानै बिथाङा बुंदों। आदारवाइज गासिबो बिजाबखौनो जगायनानै होबाय। अके, नाउ आरो बिथाङा बुंबावदों, हादोरसा सोलोंथायारि केलेन्डार बायदियै जुन दाननिफ्राय जारिमिन आरो भुमखौरांनि थाखाय थाखोफोरा जगायनो थि खालामनाय जादों आरो बेबायदियै जुन दानाव बेफोर आयदाफोरनि थाखाय बर' बिजोंनि फराय बिजाबफोरखौबो जगायनायनि थांखि लानाय जादों। बिथाङा मा बुंदों? एज पार प्लानिं बादियै जुन दानावसो जारिमिन आरो भुमखौरांनि बिजाबफोरखौ जगायनाय जागोन। बर' बिजोंखौल' नङा, गासिबो बिजोंफोरखौनो जगायनाय जागोन होननानै बिथाङा बुंदों। अके, जोबथारनायाव आरो बिथाङा बुंबावदों, रेबसन लाइफानफोरखौ माने मेनुस्क्रिप्ट थियारि खालामनायाव नांगौ जानाय समनि थाखाय एसे गोबाव जादों। बियो भेरि माच सारप्राइजिं टु मी, एटलिस्ट टु मी। मानोना बिथाङा ओरैबायदि लिरदों जे सम मोनाखै। मानो सम मोनाखै? नोंथाङा 5 बोसोर मन्थ्रि जानानै दङ, बिथाङा मिथिखागौ बिजाबखौ साफायनोब्ला, दिहुननोब्ला बेसेबां समाय नांगौ, मेनुस्क्रिप्टखौ तैयारि खालामनोबा बेसेबां समाय नांगौ नोंथाङा मिथिखागौ। दा नोंथाङा बोरै बुंखो जे समय गोबाव जादों, समय लादों? इउ नो द टाइमिं। बे खामानिखौ मावनो बेसेबां समाय नांगौ नोंथाङा मिथिखागौ, नोंथाङा एक्सपिरियेन्स दङ। बे जाबाय इरेसपन्सिबल रेसपन्स। द्याट इज व्हाट आई वुड से। नोंथाङा मा बुङो? कमेन्ट सेक्सनाव लिरदो। Alright, now the question is, why only Boro medium books? बर' बिजोंनि बिजाबफ्राल' मानो आंखाल जाखो? भेरि सारप्राइजिं, राइट? आरो बिथांनि क्लारिफिकेशना दुलाराय बर' फरायसा आफादखौ खोमसि बिथिङाव लांदों। द्याट मिन्स बर' फरायसा आफादा बिथांखौ जा रिकुवेस्ट होदोंमोन थ्रु ससियेल मिडिया, बेखौबो बिथाङा 100% गनायाखै। रिकुवेस्टखौबो बिथाङा ओरैबायदि बुंनाय जादों जे गासिबो सैथो नङा। बेबायदि बाथ्रा बुंनाय बायदि जादों बिथांनि क्लारिफिकेशना। दा दुलाराय बर' फरायसा आफादा मा बुंदोंमोन बेखौबो आं एसे फरायथिनि दे। बर' बिजोङाव फरायनाय फरायसाफोरा थाखो फराया 1 दान बारलांनायनि उनावबो गोबां फरा बिजाबफोरखौ दिनैसिमबो मोनफुंनो हायाखै। जायनि जाउनाव फरायसाफोरा आसामनि सोलोंथाइ बिफानखौ थाबैनो बिजाबफोरखौ मोनफुंनो थाखाय खावलायहरदों। इट्स ए रिकुवेस्ट। फरायसाफोरनि रिकुवेस्टखौनो दुलाराय बर' फरायसाफोरा ससियेल मिडियायाव पाब्लिश खालामदों, लिरदों। अलराइट। आरो बेल' नङा, उन्दै फरायसा फरायसुलिफोरखौबो नंखाय बाथ्रा फोसावदों होननानै बुंनाय बायदि जादों बिथांनि क्लारिफिकेशन होनाया।
जोंना मेथ्स बिजाब आरो ससियेल पार्ट 2 बिजाबखौ मोननो हायाखै। थांनाय बोसोरावबो जों मोननो हायाखै बे बिजाबखौ। बे बिजाब गैयालासिनो जोङो फरायनानै लिरनो गोनां आनजाद उथ्रिसारनांगौ गोनां जादों। दा जोङो 10 थाखोआव मोनबाय। जों एप्रिल 1 थारिखनिफ्राय जोंनि क्लासआ खुलिदोंमोन। दा जोंहा मे मासनि 8 थारिख सफैबाय। जों दासिमबो मेथ्स आरो ससियेल पार्ट 2 बिजाबखौ मोननो हायाखै। जोंनो बे बिजाबखौ सरकारनिफ्राय थाबैनो मोननायनि आसाखौ खालामो। फरायसाफोरा बुंदों क्लास 10 नि मैथमेटिक्स बिजाब गैया, क्लास 10 नि ससियेल साइन्स पार्ट 2 बिजाबाबो गैया। आरो बे बोसोरावल' नङा, थांनाय बोसोरावबो बे बिजाबफोरखौ मोनाखै होननानै बे फरायसाफोरा बुंथिदों। आंथाखाय स्कुलाव फरायो आरो जोंना दा क्लास सोलिगासिनो, नाथाय जोङो मेथ्स लेखाखौ मोननो हायाखै। नाथाय जोंनाथ' आनजादा खाथि सफैगासिनो नालाय, बेखायनो जोंनो मेथ्स लेखाखौ नांगौ जादोंमोन। बेखायनो सरकारा जोंनो एसे थाब मेथ्स लेखाखौ हरोब्ला मोजां जागौमोन। Alright guys, BTC सरकारा बेबायदि आंखालनि सोमोन्दै मानो सुलु लाया? आरो BTC सरकारनि सिङाव थानाय सोलोंथाइ बिफाननि एक्जिकिउटिभ मेम्बार EM बिथाङा मानो सिरि? बेनि अनगायैबो जोंहा दिसपुराव गोबां MLA दंमोन आरो सासे स्पिकार दंमोन, मन्त्रिबो दंमोन। होमबाबो जोङो बेबादि आंखालखौ जाबाय थानाय नुयो। जोंनि पलिटिकेल लिडारफ्रा माने हारिनि हाबाखौ मावा? इट्स माय कुइसन टुडे। बोसोरनि उनाव बोसोर बे आंखालानो जाबाय थानाय नुदों, गिदिंबाय थादों बोसोरफ्रोमबो, राइट? बोसोरफ्रोमबो गिदिंदों। नाथाय बर' पलिटिकेल लिडार्सफोरनि मेगनाव बे आंखाला दाबो गोग्लैयाखै दे, बे क्राइसिसआ दाबो गोग्लैयाखै। जोबोर लाजिथाव बाथ्रा, राइट? जोबोर लाजिनांथाव बाथ्रा। Education is the key to success. सोलोंथाइ गैयाबा जोंबो गैया, हारियाबो थांनानै थानाय नङा। दिनै एसेनोसै। थेंक्स फर वाचिं द भिडिअ। लोगो मोनबावगोन। टेक केयार। बाय।